दिनै बेलासि समावहाय आङो आंनि आंगो लोगो मेम्बार नाव आं थांनो होनना थांदोंमोन। दा बे समावनो बिजेपिनि मानसिफोर फैनानै जेनेबा आं थांबाय थानाय समाव लामायाव लोगो मोननानै आंखौ लाखिनानै बिसोरो गारि 15थासो गारि फैनानै उन सिगां लाखिनानै आंखौ बिसोरो दिनै हमनानै सोंदों मा थांदों मानो बेहाय आं बुंनाय जादोंमोन आं थांनो नागिरदों मेम्बारनाव आंनि मेम्बारनाव आं बिसिसि चेयारमेन नालाय आंनि मेम्बारनाव थांनानै ओंखारनायाव दाना मोनागौ नामा बेरायदों मादों खोथाखौ आंखौ बुंदों आरो ओमफ्राय आं बुंदों दाथ' मोनायाखै आंनि लोगोनाव खामानि दंखाय आं थांनो नागिरदोंमोन होननानै जों साब्रैमोन आरो साब्रै दा बेहायनो बिसोरो आंखौ लाखिनानै बरननानै गस्ला हमबाय गस्ला हमनानै जोगिदों ओमफ्राय लावथिजों बुदों बे आरो ओमफ्राय आं दिनै आंनि लोगोफ्रा साब्रै दंमोन साब्रैया बोरै बोरै खारलाजोबखो आं बेखौ मिथिया आरो खिन्थु आं बिदि दावराव जागोन आं मिथियाखैमोन फैयाखैमोनबो आंहा मोजां नालाय मोजां लोगो हिसाबै आङो आंनि मेम्बारनाव आङो ओरैनोबो रायलायबाय थाखायो नालाय थांलाय फैलाय खालामबाय थाखायोखाय आङो थांनो होनना थांदोंमोन आरो बे समावनो बिसोरो बिजेपिनि मानसिफ्रा फैनानै आंखौ बिदि आख्रमन खालामनाय जादों आरो नोंथांखौ बेनि सायाव माबा मोनसे आघात खालामदों नामा बिसोरो? औ थारमाने आंखौ बिसोरो गस्लायाव हमबाय गस्ला हमनानै बिसोरो आंखौ जोग्लिदों मोनफोर हमनानै बुदों आरो बिसोरो गासै बिसिना गारिया गंबेसे दंमोन? बिसोरनि गारिया 15थासो दं आरो 15था थारमाने 15था लाइन लाइन फैदों सोर फैगोन जों एसे साइड जानानै आस्थे सालायदों आरो जों गारिखौ साइड आस्थे सालायनानै जेखौ माबायो होमबा बिसोर ओरै उनजोंबो होथेबाय ओरै सिगांजोंबो होथेबाय आरो ओमफ्राय मानसियाथ' सिनायखानायसै नालाय बे बुंबाय बहा थांनो होनबाय लोगोनाव थांनानै मेम्बारनाव होननानै होमबा मोनागौ नामा बेरायदों होनबाय आरो बिसोरो बे खोन्थानायावनो बिसोरो होमबाबो बिसोरो सिनायनायब्लाबो सिनाय बायदि थादों आरो बिसोरो आंथ' फ्रि नालाय फ्रि रायलायदोंमोन खिन्थु लोगोब्लाबो बिसोरो मा होनो लोगोखौ सिनायाखै आरो बिसोरो साबेसे दंमोन नोंसोरो गासै गारियाव? जोङो साब्रैमोन। नोंसिना गारिया गंबेसेमोन गारिया? गारिया गंसेल' जों गंसेल'खा नालाय जों लोगोनाव थांनो होनना थांदों नालाय जोंखौनो बेफोरजों जेबो मिथिया नालाय जों लोगो हिसाबै जों थांदोंमोन खिन्थु नैबे जाब्रबथाया बिसोरो जा खालामबाय आरो ओरैनो बिसोरो माबा मोनसे गिदिर हाथियारफोर माबा मोनसे लादोंमोन नामा आइजेंआलाय? हाथियार माने बिसोरो लावथि लादों बाथुल लादों लावथि गथा गथा सैना लादों ओमफ्राय मा होनो बाथुल लादों ओमफ्राय बे स्टिक ना मा होनो बे माबा सिबिनाय बेखौ लादों आरो बिसोरो नोंथाङा दा सोरखौबा सिनायो नामा बिसोरनि गेजेराव जाय एटेक खालामग्रा नोंथांखौ? सिनायनायजोंथ' आङो फ्रि रायलायदोंमोन न'आव थानाय लोगोनाव होननानै नोंसोर बेरायदों नामा होननानै सोंबाय थादोंमोन बे समावनो बिसोरो बे बुस्थुखौ आंखौ आख्रमन खालामबाय आरो जादों जायाखै